गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमोन नार्जारि। मैया भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा हादोरनि गासै 508टा रेल स्टेशनखौ फिन लुफामफिननायनि थांखियै दिल्लीनिफ्राय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाहरो। बिथाङा हादोराव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों फोसावदि हादोरनि गासै 1309टा रेल स्टेशनखौ अमृत आसनिनि गेजेरजों लुफामफिननायनि थांखि फोसावो। बेनिनो गिबि खोलोबआव 508टा रेल स्टेशनखौ मैया बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनो। मख'थावना दि अमृत आसनिनि थाखाय गासै 24,470 कौटि रां थि खालामो। बेराफारसेथिं बे अमृत आसनिनि गेजेरजों रंगिया डिभिजननि सिङाव गासै 15टा रेल स्टेशनखौबो लुफामफिननायनि थाखाय मख'नाय दङ। बे 15टा रेल स्टेशननि मादावनो मैया गंब्रै रेल स्टेशनखौ अन्थाइ खाम्फा गायसनो। बेफोर जादों फारियै रंगिया, निउ बङाइगाव, उत्तर हालमारा आरो मेघालयनि मेदियापाड़ा स्टेशननि फिन लुफामफिननाय। बेनि थाखाय नुनमाथियाव मोनसे हाबाफारि लायो आरो बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि गभर्नर गुलाब चान्द काटारी बिथांमोना बाहागो लायो। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रेस मिटनि गेजेरजों रोखा खालामना होयोदि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिल्लीनि कर्तव्य पथआव दाबसे बिबार बागान खालामनो नागिरदों आरो बेवहाय भारतनि गासै गामिनि हाखौ इसे इसे लांनानै बे बागानखौ खालामनाय जागोन। बे लेखायै आसामनि मोनफ्रोम गामिनि हाखौनो बेवहाय इसे इसे लांनाय जागोन होनना बिथाङा मख'यो। मख'थावना दि बेबादि खामानिनि गेजेरजों बे बागानावदि जोंनि गामिनिबो हा दं, थामहिनबा बे बागाना जोंनिबो बागान, बेखौ रोखा खालामनो नाजानाय जादों। सोलिबाय थानाय आगस्ट मासनि थांनाय 3 खालारखालि क'क्राझारनि मागुरमारि मुंनि दाबसे गामियाव रजत मण्डलनि दैदेननायाव मोसौ सिखाव खास्रि बिस्रि सावलिगुरिनि मेधा ब्रह्म आरो जावलियापारानि मक्तार आली बिथांमोनखौ बुसि बुनानै समाजारि बिजोङाव भाइरेल खालामनाय जादोंमोन आरो बे बुनाय जाथायाव लोब्बा गोनां सानै दायनिगिरिखौ मैया फुंनि 3 बाजियाव पुलिसआ हमनो हायो। बिथांमोननि मुङा फारियै कौशिक मण्डल आरो रिंकु रय। नाथाय गुबै दायनिगिरि रजत मण्डलखौ दासिमबो हमनो हायाखै होनना सुलुङा फोरमायो। बिथाङा दासिम गावनि मागुरमारि गामिनिफ्राय खारखोमाना दं। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, थांनाय बोसोरनि आगस्ट खालाराव घर घर तिरंगा बिरहोनाय थारै नोंथाङाबो गोसोआव दङ। देग्लायबो बे एखे हाबाफारिखौनो भारत सरकारा लादों। बेनि थाखाय मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां मेलनि गेजेरजों थारै सोरबाफोर गोबां हिन्जाव एबा गोबां हौवाफोरजों गोसो जाब्लानो गोसो बायदि हाबा जालाय गारलाय खालामनायनि सानस्रिफोर गोसोआव दं नामा? थारै गैयाब्ला जोबोद मोजां आरो दंब्ला सांग्रां जा। मैया आसाम सरकारनो 5 जनिया जाय गोबां हाबा जानायखौ बन्द खालामनो थाखाय नायबिजिरसंनो मोनसे एक्सपार्ट कमिटि दादोंमोन, बिथांमोना बे आयेनखौ स्टेटनि सिङाव लाबोनो हागोन होनना रोखा खालामना होबाय। बिथांमोना आसामनि आरो मुस्लिम आयेननि सायाव एसे सोलायनांगौनिबो इंगित होयो। मानोना आसामाव 1936नि आयेन बायदियै हाबा जानायनि बैसोनि जेबो मख'नाय गैया आरो मुस्लिमनि गेजेरावबो बैसोनि मख'नाय गैया होनना बिथांमोना बुङो। बेखायनो पक्स' आयेननि गोरोबनाय बायदि आयेनखौ दालांनो हागोन होनना इंगित होयो। बे लेखायै आसाम सरकारा नैबे बोसोरावनो बे आयेनखौ लाबोगोन होनना 100% बुङो। बेनि थाखाय बे बिलखौ हादोरगिरिनिफ्राय गनायथि लानांगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया प्रेस मिटनि गेजेरजों रोखा खालामनानै होयो। थारै गोसो थायोब्ला लिरनाय फरायनायखौ बैसोआ माब्लाबाबो हेंथा होनो हाया। बे बाथ्राखौ सिमाङाव नङा मोगथाङावनो रोखा खालामना दिन्थिबाय 78 बोसोर बैसोनि मिज'रामनि साफाइ जिल्लानि रियांखाबाननगर मुंनि दाबसे गामिनि सासे बोराइ सुबुं। बिथाङा स्कुलनि इउनिफर्म आरो बेग लानानै गावनि न'निफ्राय 3 किल'मिटार गोजाननि गंसे हाइस्कुलाव 9 थाखोआव मुं थिसनो। आथिखालाव बिथाङा सरासनस्रा फरायसाफोरा जेरैबायदि फरायसालियाव सानफ्रोमबो थाङो, थिग बिदिनो बिथाङाबो थाङो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों आंनि अननाय सिबिनायखौ नोंथांनिसिम बावहरफिननानै अननानै आंनि गोदानथार चेनेल एसपि बड' निउज चेनेल साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय।